Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर। नै बियो जाहैबाय आंनि बेवाइ CRPF। बिथाङाबो एकदम मैयानि माने मेंनायखौ दिनै होखारदों आरोना लोगोफोर। हाबानि सेकेन्ड डे ब्लग भिडिअ लाबोलायबाय। माने हाबायाथ' गोग्गोमैनो जानानै थांबाय लोगोफोर। ओमफ्राय अखानायै नै मावग्रा दांग्रानि थाखाय जाहोनाय रेडि आरोना। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों आलासि आरो साफा सानै गामिनि दं आरोना। माने सोरबा सोरबा जाग्रोनाय जादों आरोना गामिनिया। नैबे आंनि फिसाला, ओमफ्राय नैबेथिंजाय दङ आंनि बियादै आरोना, बिजावजालिनि फिसाजो। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था आरोना लोगोफोर। नैबे बाजै आरो नैबे ससमा गाननाया आंनि बिजावजालि। दहाय खिथादोंमोन नोंथांमोना CRPF बेवाइ होननानै, बिनि हिन्जाव आरोना लोगोफोर। नै बियो गामिनि सेंग्राफोर लोगोफोर, माने गामिनि सेंग्राफोर दं, ओमफ्राय मावग्रा दांग्रा नै बिथांजो मोना जाबाय आरोना लोगोफोर, बिसोरो गामिनि। ओमफ्राय जेसेबांनाखि दा मावनाय नुदों नोंथांमोना न'नि गोजा आरोना बिसोरो। ओमफ्राय नैबे गासिबो गामिनि आंनि बिजावजालि बा बिखुनजो जानाय सोमोन्दोनि नैबे आंनि बेवाइ गन्थं गोलाव आरोना लोगोफोर। बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। लोगोफोर, नोंथांमोनाथ' रंजानाय नुबाय, ओरै रंजादों, ओरै मावदों, ओरै दांदों, ओरै जाहोदों आरोना लोगोफोर। हाबाया जोंना बिराद गिदिर थुमथाम जाना थांबाय। ओमफ्राय जानाय लोंनाय आइटेमखौथ' दा बुंसै आरोना। जा आइटेम्सफोर दङ बियो गासिबो दंजोबो, आरो जौनि बेलायावबो गासिबो दंजोबो आरोना लोगोफोर। ओरैबायदि जोंहा बियादैनि हाबाखौ थुमथाम खुंदों, ओमफ्राय बिराद मोजां जानानै थांबाय आरोना हाबाया। ओमफ्राय दिनै नै मावग्रा दांग्रानि जानाय लोंनाय आङो बार बार बुंबाय थानाय जाबाय। ओमफ्राय खिथाखादों आरोना आङो, माने जाखिनि मावनाय दांनाय बेफोरो गासिबो जोंनि न'नि आरोना गासिबो। बिराद गिदिर आरोना जोंना फेमिलिया, ओरैबायदि मा होनो खौसेथि, हेल्प होलाय लायो आरोना लोगोफोर। माने हाबा खेराइ नागारलाया, ज' जाजाय जोबोद मोजां जोंनि फेमिलिया, बाख्नायनांगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। बिराद इन्ट्रेस्ट दिनैनि भिडिअआ, मानो होनब्ला हाबाया जोबनानै थांबाय नालाय, ओंखायनो बयबो इन्जय खालामदों आरोना। दा स्किप खालामनाङा लोगोफोर। आरोबाव बिनि उनाव नुनो मोनबावगोन नै दा गामिनि बिजावजालिफोरनो बा बिखुनजो जानायफोरनो खुरनानै होबाय आरोना। जोंना नै बेनो आरोना हिन्जाव गोदाना, हिन्जाव गोदाननि राननाय। बयबो जानो लुगैयोथ', अखानायैथ' हिन्जाव गोदाना जेनेबा मावनानै होखानांखागौ, बा ओंख्रै बा ओंखाम राननानै होखानांखागौ, बियो नियमखा नङा होमबा। दा नै थुमथामनिफ्राय नै जोंना संग्राय गादाव बिजावजालिखौ नायदो आरोना लोगोफोर। जोबोद इन्ट्रेस्टखा आरोना, बिथांजोआ माने बानाय गैया आरोना लोगोफोर। माने फ्रि आरो मानसिया बिराद मोजां, फ्रि। नोंथांमोना नायलांबाय था। नैबे ना खर' गुन्द्रुद आरोना लोगोफोर, बिराद टेस्टि जादोंमोन आरो बेबो। ओमफ्राय जोंना बिहामजो गोदान माइनावा नै खामानि मावगासिनो आरोना। नायलांबाय था नोंथांमोना जोबजासिम, जोबोद इन्ट्रेस्ट जादों भिडिअआ।
नांथामनि जाखादो ओमफ्राय नै लोगोफोर बिहामजो मायनावखौ मोजाङै नायफिनदो आरोना लोगोफोर नैबेवहाय मोजाङै ब्लग लाबाय नैबे बिहामजोनि बिहाव मा होननांगोन सेकेन्ड बिहाव आरोना लोगोफोर बियो माने नैबे हिन्जाव गोदाननि बिहावनि फंबाय आंनि बेवाइ गन्थं गोलाव लोगोफोर ओरैबायदि इन्टारेस्ट आंना बेवाइया दा बुंसै आरोना बिथांखौ बाख्नायनांगोन लोगोफोर नै दा जाखां लोंखां न'नि मानसिफोरखौ मालाय बिदाय लाबाय थ' नोंथांमोना नायलांबाय थारना भिडिअ जोबजासिमाव बहुद इन्टारेस्ट नोंथांमोना स्किप खालामनाङा नायलांबाय थाबानो जाबाय आरो ओमफ्राय नै जोंना संग्राय गादौआ दासो जानाय लोंनाय हाबाफारियाव आरोना लोगोफोर ओमफ्राय जौखौथ' दा बुंसै मा लोंनो माने फिनाय लोंनो ना गोरान लोंनो ना गिसि लोंनो ना गोजा लोंनो ना गुफुर लोंनो आरोना एनि गासैखौबो मोनजोबखायो थ' जागासिनो आरोना जोंना बिजावजालिया स' लोगोफोर बियादैनि हाबायाव जोंहा जोबोर रंजाबाय नै माने थाखो मोसायो थाखो रेस्ट लायो आरोना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावथ' आङो बुंखाबाय जोंना फेमिलिया जोबोर गिदिर होननानै थ' मोसागासिनो आरोना जाय बोरै मोसाबाय जाय बोरै रेस्ट लाबाय आरोना लोगोफोर जाय बोरै नायग्राफ्रा नायबाय थ' बेवहाय हौवा गोदाननि बिफाबो दं आरोना नैबेनो आरोना जोंहा गामसा गोथां गाननाया जे गोबानानै मोसागासिनो बै गोबा जानायानो जोंहा हौवा गोदाननि बिफा आरोना नै जाय बोरै नायदों जाय बोरै मोसादों ओमफ्राय लोगोसेनो आंनि बिजावजालिनिबो फेस रिभिल आरोना लोगोफोर बैथिंजाय खनाथिंजाय माने आगदा खनाथिंजाय गोमो गस्ला माने गोमो दख'ना गाननायानो आंनि बिजावजालि आरोना लोगोफोर थ' बिथांजोआ मोसागासिनो माने गासैबो न'खरनि गोजा फेमिलि आरोना जों बयबो बिराद गिदिरना जोंना फेमिलिया मोसाबाबो मोसाख'नो हाया आरोना जायगायानो फाला मोसालायगासिनो आरोना लोगोफोर थ' भिडिअ'आ गोलाव जाबाय अब्लाबो मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानै आं भिडिअ'खौ गोलावब्लाबो होनाय जाबाय आरो जायफोर नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय आरोना अब्ला नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनो बाय बाय